गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि इउट्युब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गिर्जाया फोरबोनि न'। जोङो बे बुहुमाव नुयो गोबां रोखोमनि गिर्जा, बेयो गोरलै जानो हागौ नङाब्ला गेदेरबो जानो हागौ। गिर्जाया इसोरनि न', जों बेखौ मिथिनो नांगोन। जेब्ला जोङो जागायजेननायनि बिलाइ 28 बालाब 10निफ्राय 22 सारिखौ फरायो, बेयाव जोङो मोननो हायो। बै समाव जाकबा गावनि बिफानिफ्राय बोरखौ लानायनि उनाव, बिफानिफ्राय बोरखौ मोननायनि उनाव बियो गावनि बिमाय लाबानि न' फारसे थांदोंमोन। थाङै थाङै मोनसे जायगायाव सान हाबनायलाय बे बेयावनो हर थानो नांदोंमोन आरो बे बेयावनि अन्थाइखौ गान्दु खालामनानै बियो उन्दुलांदोंमोन। आरो बे समाव इसोरा सिमांनि गेजेरजों जाकबजों रायज्लायदोंमोन। आरो बे सिमांखौ नुनायनि उनाव जाकबा मिथिनो मोन्दों बे जायगायाव इसोरा दङ आरो इसोरा थायो होननानै जाकबा मिथिनो थाखाय हादोंमोन। बेनिखायनो जागायजेननाय 28 बालाब 16 सारियाव बेबादि लिरनाय दङ। अब्ला जाकबा सिरि मोननानै होनबाय, गमामा फोरबोआ बे जायगायाव दङ। सिमां नुनायनि उनाव जाकबा मिथिनो मोन्दों बे जायगायाव फोरबोआ दङ। बियो बेखौ मिथिदोंमोन आरो बियो बुजिदोंमोन। जोंबो बुजिनो नांगोन, इसोरजों लुजानाय गिर्जायाव, गोथार गिर्जायाव फोरबोआ थायो आरो जोङो बेयाव फोरबोखौ जों लोगो मोननो हायो। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो जोङो बुजिनो नांगोन। बेनिखायनो जागायजेननाय 28 बालाब 19 सारियाव बेबादि लिरनाय दङ। बेनिखाय जाकबा बे जायगानि नामखौ बेथेल दोनदों। बे सिमांखौ नुनायनि उनाव जे जायगायाव बियो हर थादोंमोन, बे जायगायाव जि फोरबोआ दङ, बियो बेखौ मिथिनायनि उनाव बे जायगानि नामखौ बियो बेथेल होननानै दोनदोंमोन। बेनि सिगां बे जायगानि नामखौ लुज होननानै मिथिनाय जायोमोन। नाथाय सिमां नुनायनि उनाव, इसोरा जाकबजों सिमांजों रायज्लायनायनि उनाव जाकबा बे जायगानि नामखौ बेथेल होननानै दोनदोंमोन, जायखौ इसोरनि न' होननानै जोङो मिथिनो हायो। बेनिखायनो जागायजेननाय 28 बालाब 12 सारियाव बेबादि लिरनाय दङ। आरो जाकबा होनदों, बे अन्थाइनि खाम्फायाव इसोरनि न' जागोन। बेनिखायनो बे जायगायाव इसोरा दङ होननानै जाकबा मिथिनायलाय बे जायगानि नामखौ जाकबा बेथेल होननानै दोननाय जादोंमोन। आरो गाव गान्दु खालामनानै लानाय अन्थाइखौ खाम्फा गायनानै बे इसोरजों बेयो समाय लानानै बुंदोंमोन, बे जायगायाव इसोरा दङ, बेनिखायनो बे जायगाया इसोरनि न' जागोन होननानै जाकबा इसोरजों समाय लादोंमोन। अब्ला जों दिनै मिथियो, पृथिबियाव थानाय मोनफ्रोमबो गिर्जायानो इसोरनि आखाइजों लुजानाय आरो इसोरा बेयाव थायो, गावनि मानसिफोरजों लोगो लानो बेयाव थायो। जों बेखौ जाकब बादि फोथायनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। जों गिर्जायाव मानो थांनो नांगौ? जों दिनै गिर्जायाव थाङोब्ला जोंहा मा मुलाम्फा दङ? फै जोङो दसे सम खोनासंनि। बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों? जोङो दिनै गिर्जायाव थांनानै इसोरजों मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनो जोङो हायो। गिर्जाया इसोरजों सोमोन्दो लाखिनायनि, इसोरजों मोनसे मोजां गावनि सोमोन्दोखौ दोननायनि मोनसे गोथार बियो जायगा। जे जायगायाव जोङो थांनानै इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे इसोरजों मोजां फेल'शिप खालामनो, इसोरजों मोजां सोमोन्दो लानो जोङो दिनै हायो। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो जोङो नांगोन। जोङो दिनै नुयो गोबां मोदोमनि गोनांथिफोरखौ देरसिन साननानै मानसिफ्रा गिर्जानिफ्राय गोजानाव थानायखौ जों नुयो।
आथिखाल गिर्जायाव मानसिफ्रा खम जालांनायखौ जोङो दिनै नुयो। नाथाय जों दिनै नायगोन इसोरनि गोथां रावा मा बुंदों, जोङो मानो गिर्जायाव थांनो नांगौ। जेब्ला जोङो ओंखारलांनाय 19:3 फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। मसेया इसोरखौ लोगो हमनो हाजोआव गाखोलांदों। बै समाव मसेया इसोरखौ लोगो हमनो थाखाय, इसोरजों सानज्लायनो थाखाय, इसोरनि लुबैनाया मा, इसोरनि हास्थायनाया मा मावजानो थाखाय इसोरा लुबैदों बेखौ मिथिनो थाखाय, इसोरजों सानज्लायनो थाखाय, इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय, फेल'शिप लाखिनो थाखाय मसेया हाजोआव इसोरखौ लोगो हमनो बियो गाखोलांदोंमोन। ओंखारलांनाय 19:3 लिरनाय दङ। जोंबो दिनै इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनो थाखाय, जों इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय गिर्जायाव जों थांनो नांगोन, गिर्जायाव जोङो फैनो नांगोन। बेयो इसोरनि लुबैनाय आरो हास्थायनाय। बिनिखायनो ओंखारलांनाय 19:20 बेबादि लिरनाय दङ। फोरबुआ सिनाय हाजोनिफ्राय मसेखौ लिंहरदों आरो मसेया हाजोआव गाखोलांदों। बेबायदियैनो फोरबुआ गावनि लुबैनायखौ इस्राएलफोरनो मिथिनो हानाय बादि, मसेनो खोन्थानो हानाय बादि फोरबुआ सिनाय हाजोनिफ्राय मसेखौ लिंहरदोंमोन। दिनैबो फोरबुआ नोंखौ लिंहरदों, नोंनो गोजोननाय होनो, शान्ति होनो, मोदोमाव आरो जिउआव सोखानायखौ होनो फोरबुआ दिनै नोंखौ लिंहरदों। नोङो दिनै फोरबुखौ लोगो हमनो, फोरबुजों मोजां सोमोन्दो लाखिनो नोङो गिर्जा फारसे फैगोन ने? नोङो गिर्जा फारसे थांगोन ने? गिर्जायाव फोरबुआ दिनै नोंखौ लोगो हमनो थाखाय, गावनि लुबैनाय हास्थायनायखौ नोंनो मिथिहोनो थाखाय गिर्जायाव दिनै नोंखौ लिंहरदों। जेरै बै समाव फोरबुआ मसेखौ लिंहरदोंमोन, दिनैबो नोंखौ लिंहरदों। नोङो जेरावखि थाया, जेखि अबस्थायाव थाया, फोरबुआ दिनै नोंखौ लिंहरदों। नोङो दिनै फोरबुनियाव फैगोन ने? नोङो दिनै गिर्जायाव फैगोन ने? इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय नोङो फैगोन ने? बिनिखायनो ओंखारलांनाय 20:21 बेबादि लिरनाय दङ। आरो मसेया इसोरा जेराव दं बे जोमैनि खाथियाव थांदों। आरो इसोरनि लिंहरनायखौ खोनामारनो मसेया इसोरखौ लोगो हमनो थाखाय, इसोरनि लुबैनाया मा बेखौ मिथिनो थाखाय, इसोरा मा मावजानो लुबैदों, इस्राएलफोरनि लागै इसोरनि साननाया मा बेखौ मिथिनो, इसोरजों सानज्लायनो हानाय बादि इसोरा जेराव दङ मसेया बे जोमैनि खाथियाव थांनानै फोरबुखौ लोगो हमहैदोंमोन। दिनैबो नोङो फोरबुखौ लोगो हमनो लुबैयोब्ला, नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननो थाखाय लुबैयोब्ला, नोंनो गोजोननाय शान्तिखौ नांगौब्ला नोङो गिर्जायाव फैनो नांगोन आरो नोङो गिर्जायाव थांनो नांगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, गिर्जाया फोरबुनि गोथार न'। गिर्जायाव जों फोरबुखौ लोगो हमनो थाखाय हायो आरो गिर्जायाव थांनायजों जों फोरबुजों मोजां सोमोन्दो लाखिनो हायो। जों दिनै बेखौ मिथिनो नांगोन। बेबायदियैनो फोरबुखौ लोगो हमनो थाखाय मसेया फोरबुनि खाथियाव, हाजोनि गुदियाव बियो थांदोंमोन। दिनैबो नों बेक्तिगत जिबनाव फोरबुखौ लोगो मोननो थाखाय गिर्जायाव फैनो नांगोन आरो गिर्जायाव थांनो नांगोन। बेनिखायनो ओंखारलांनाय 20:22 बेबादि लिरनाय दङ। फोरबुआ मसेखौ होनदों, बेयाव आङो नोंजों नुजागोन। फोरबुआ मसेखौ लिंहरदोंमोन, आं जेराव दं नोङो बेयाव फैयोब्ला, नोङो जोमैनि गुदियाव फैयोब्ला मसे नोङो आंखौ नुनो मोनगोन आरो लोगो मोनगोन। दिनैबो नोङो गिर्जायाव फैयोब्ला नोंनि बेक्तिगत जिबनाव नोङो जिसुखौ लोगो मोनगोन आरो जिसु ख्रिस्टनि नोंनि जिबनाव मावनायखौ नोङो नुनो मोनगोन। बेनिखायनो जोङो गिर्जायाव थांनो थाखाय बानो नाङा। बेनिखायनो जों गिर्जायाव थांनांगौ। जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, गिर्जाया इसोरनि न'। गिर्जायाव थांनायजों जों इसोरजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनो हायो। गिर्जायाव थांनानै जों इसोरनि लुबैनायखौ आरो इसोरनि हास्थायनायखौ जों मिथिनो हायो। गिर्जायाव थांनायजों जों इसोरनि खाथियाव थांनाय जायो आरो गिर्जायाव थांनानै जों इसोरखौ लोगो मोनो। बे बुहुमाव मोनसेल' जायगा दं जायखौ
गिर्जा होननानै बुङो। बे गिर्जायाव थांनायजों, बे गिर्जायाव फैनायजों जोङो दिनै इसोरखौ लोगो हमनो हायो। अब्ला फै जोङो दिनै लेट खालामालासे, देरि खालामालासे, जायहा मासाव खेबसेल' गिर्जायाव हाबो, जायहा बोसोराव खेबसेल' गिर्जायाव हाबो, अननानै आंनि बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, बे इसोरनि रावखौ नोङो दिनै खोनाबायब्ला, दिनैनि मेसेजआ नोंनिसिम सहैदोंब्ला, अननानै नोङो गिर्जायाव फै। मानोना गिर्जायाव थांनानै, गिर्जायाव फैनानै जों इसोरखौ लोगो हमनो हायो आरो जों इसोरखौ जिबनाव लोगो मोननो हायो। बे राव बुंनाय, खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै। आमेन।